गयबारि बड'सा क्लाबनि रुपाथि मायथाइ बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै गयबारिनि गोसोखां नेरसोन बिमुं गांसे बिसम्बि सुजुदों। बे बिसम्बिखौ बेखेवगिरि महरै बाहागो लानानै नोंथाङा मा फोरमायगोन? बेखेवगिरि हिसाबैथ' मा फोरमायबावनो, जायखिजाया सब समय गाव सासे लिरग्रा एखमबा लिरग्रा हिसाबै माने सब जायगायावनो मेगाजिन मोनसे दिहुननायखौ लुबैयो आरो। दा गयबारि बड'सा क्लाबआ जि खुंबाय जे मोनसे दिहुनदों, बे मोनसे जारिमिनारि बिजाब। गयबारि गामिया बोरै जाखो, सोर सोर फसंजेनलांखो, बिसिबां डेभेलप जाखो, बेफोरनि हिस्ट्रिया माने जुगामि जानानै थासिगोन। बेखायनो गोजोननायखौ मोनदों आरो। दा बिजाबनि थ्रुयैनो माने मोनसे हारिनि गासिबो गुमुरखौ मोनो नालाय, थ' बेयाव बे गुमुरखौ, गयबारि गामिनि गुमुरखौ बे बिजाबखौ फरायबा मोनगोन। गावसिनि गामिनि बेसेबां मानसिया बेसेबां लेखा रोंखो, गोदो मामोन, दा माबोरै फैखो, बेसेबां डेभेलप जाखो, मा होलांनो हाखो, बेफोर गासिबो बे बिजाबाव रिफ्लेक्ट जादों होननानै आं सानो। दा दिनै माने डिजिटेलाइजेसन मुगायाव लेखा फरायनायनि मोनसे खमायलांबाय। दा बे बेलायावबो दिनै गयबारि गामिया बा बड'सा क्लाबआ नैबे रंजालि बैसागु रुफालि फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै माने साहस खालामनानै बा माने थुनलाइयाव जांख्रिखांनाय लाबोनो थाखाय नैबे मेगाजिनखौ बरनबाय। दा बेयो मोनसे मोजां मेसेज होननानै जों सानो। आरोबाव माने बिदिनो जोंनि गेजेराव माने लेखा बरननांगौ होननानै सानो। लेखाखौ आङो डिजिटेला थायोब्लाबो, डिजिटेलजों माने फटाफट माने माबा जायो, पाब्लिश जायो, थाबैनो मिथिलायो। खिन्थु लेखाया माने गोजोर जायो। आरो बिसेसकै माने जोंनि आथालनि मानसिफ्रा, जों दा एराउन्ड 60 जाफैबाय, 60 इयार्स। थ' बे 60 इयार्सनि गोजौनि मानसिफ्रा बे डिजिटेल माबा माबियाव हाबनो हाया। थ' बिसोरो लेखाखौनो नागिरो। दा बिथांमोननोबो माने खरागखौ होनांगौ जाहैबाय नालाय, बेखायनो लेखानि नांगौथिया माने दङ आरो दाबो समाजाव। बेखायनो लेखाखौ गालांनो हायोबाबो माने खोब माबा जायो, मोजां जायो। डिजिटेलाव सानो माने हाबजोबनो थाखाय, डिजिटेल माने माबायाव हाबजोबनो थाखाय जों एसे सम नांबावगोन। दा फैबाय थानाय इयुन जेनेरेसननि थाखाय लेखाखौ अनसायनो थाखाय मा मेसेज होगोन सारा? जोङो फरायलागि दा फराय लाइब्रेरियाव दोननांगोन आरो एसे एसे फरायथारनांगोन। डिजिटेलजों माने जाफुंजोबा होननानै आं सानो। माने लेखायाव जि माने इमेज फरायनानै लेखानि जि मोनामनाय, मोदोमनाय, बे मोदोमनायखौ माने डिजिटेलाव मोना आरो, मोनजोबा। बेखायनो डिजिटेलाव थायोबाबो लेखा फरायनायनि हुदाखौ एफा एफा लाखिलाङोबा दानि माने जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा माने लेखा फरायनायनि जे मा होनो बेखौ रंजानाय, बे रंजानायखौ लानो हागोन आरो। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।